नै बेवहाय इन द मेमरि अफ बिलाभ फादार मादार एन्ड ब्रादार माने बिथां महिलारि बिथां हाग्रामा महिलारिनि जागोन बे नै फादार मादार ब्रादार सानै जागोन नै महिलारि मा लिरनाय दङ बेखौ नुजोबासै नाथाय महिलारि लिरनाय दङ सासेनियाव बेनिफ्राय के महिलारि दङ बिसोरनि न'निमोन माने बे साब्रैया गैला आरो बिमानि फट'खौबो जोबोर मोजां खालामनानै दोनदों आं हमबाथ' समायथारबावनाय नङा आं सेलफि हमबाथ' आं ससमासो हमनांगोनलै बुरसलि बायदिसो नुदो राखावखौनो जागोन दे जादोंथ' नै जायो दे आंनिया बिदिबाबो जायो जादों दे गाज्रिफोर जायाखै गावसा मालाय गावलाय मासा खावलाय गिदिर गिदिर ना आंना जों शुटिंआव फैदोंमोन दे नै मोनसेयावनो बबे मोनसेयाव नायनांगौ जाखो दे हेपि निउ इयार हा जायगानिखा जायगानि सेरफा खालामाथियाव गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ आं दा बे समाव बाथौ खेराइ रिजर्टआव बाथौ खेराइ रिजर्टनि बागैथ' जोङो गासैबो खोनाखाबाय थायो मालाबा बन्द' खालामनांगौ मालाबा जों धरना होनायबो नुयो जों गोबां बायदिसिना नुयो बेनि उनाव बाथौ खेराइ रिजर्टआव बेफोरबायदि जायो बेफोरबायदि मोसानाय जायो होननानै माने जोङो धरना होनायबो नुनो मोनदों दा आङो गोबां बाथ्रा मोनथिनो लुबैदोंमोन बे बाथौ खेराइ रिजर्टआव फैनायजों लोगोसे सोरखौबा लोगो मोननानै सोंनो मोनोब्ला जोबोर मोजां जागोन आरो बे बाथौ खेराइ रिजर्टआव खामानि मावग्राफोरा साबेसे खामानि मावनानै दिनै गावनि न'खरखौ सालायदों बेनि बागैबो मोनथिना लानो हायोब्ला जोबोर मोजां जागौमोन आं ट्राइ खालामनि आं दा नै सुइमिं पुलाव फैनानै माने बेनिफ्राय स्टार्ट खालामदों भिडिअखौ ट्राइ खालामनि सिंजों थांनानै कफि लोंनानै माबायदि मानि थाखाय माने बाथौ खेराइ रिजर्टखौ बन्द' खालामनो ओंखारो रिजोना मा मार जोंथ' ससियेल मिडियाआवसो नुयो आं बेफोरबायदि दावराव दावसिखौ नुबाय थानायनि थाखायनो बेजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थायो क'क्राझार न' नाथाय आं हाबफेराखैमोन दिनै आं हाबबाय मोजां मोनदों सान्ति साइलेन्ट हरनि सम नालाय मोनाबिलिनि सम रावबो गैया जोबोर मोजां मोनदों आरो आंना मोनसे अडिअ' सं दंखायो नालाय एलबाम बानायनो थाखाय बेबो ओरैबायदि मोजां जागोन सुइमिं पुलाव माने बे सल'आनो माने बेफोरबायदिखा एसे रमान्टिक हट बेवहाय माने नाइट हराव लाइट टाइट होनानै शुट खालामनो हायोब्ला ओरैबायदि मोजां नुगोन हरनि समाव आरोना डेनिस्राय आं नाजानि ट्राइ खालामनि दा जोङो बाथौ खेराइ रिजर्टनि बागै हायोब्ला एसे मोनथिनो ट्राइ खालामगोन आरो दा आङो बेरायनोसै बेरायनानै एसे देखायनोसै हरनि समाव माबायदि बेवहाय आदामोन दङ गेटआव बिसोरबो गोबां मोनथिगोन फैद' थांनोसै बिबारफोरा जोबोर मोजां बारदों दा सिजोन ना सानाव मोजां नुबोगोन लाइटआ खम ना सिजोनजों ओरैबायदि मोजां जादों फै थांसै फै एसेबां खाथिजोंनो थांलाय फैलाय खालामो थेवबाबो हाबाखैमोन आं फार्स्ट टाइम इसे मोनाबायना रावबो गैया दिनै बे साइडजों रावबो गैया नाथाय मोनाबिलि समाव जोबोर मोजां मोनदों थांनि ओरैहाय ब्लेक कफि लोङैनि कफि लोंनानै बेनिफ्राय रायज्लायनो हागोन ना हाया चलो बेटा चलो आजा चल बेजों रावबो गैया जानथा लावथाय माने नाम दङ खोमा माबाया
हायो 6 नाम्बार ना जानथा लावथाय 6 नाम्बारा जानथा लावथाय आरो नै मोनसेखौ नायबोनि वाल गायहेन बे जाबाय वाल गायहेन वेलकाम टू वाल गायहेन नाम दोनदो आरो ना मोनफा मोनफा ओरैजाय मानसि दङ कफि लोंनो थांनोसै गोखा हास्रोस्रोनो सेन खखा सेन आरो खखानो बे नाम्बार 8 सेन खखा हा ओमफ्राय नैखौबो नायथानि फै मा नामनि दङ हाग्रामा बिथां हाग्रामानि बाथौ खेराइ रिजर्ट 9 नाम्बारा सेरजा सिफुं अह 10 नाम्बारखौ नायथारनि 10 नाम्बारखौ नायथारनि मा नाम 10 नाम्बारावनो जानोसै जोङो 10 नाम्बारावनो जानोसै गिला थावख्रि 10 नाम्बारा गिला थावख्रि बे गिला थावख्रियावनो जानोसै जों कफि लोंनोसै बेवहायनो बेयावनो प्रग्रामा आरो बेजोंबो दंबयो मोननै हेपि निउ इयार आंना बार्थडे फैगासिनो दं माला बार्थडे माला मार्च 10 आव बार्थडे बेसेबां इयार्स जागोन मार्च 10 आव 7 बेजोंबो मोनसे मोननै जोबोर समायना फै बेजों थांखानोसै बेनि नामखौ नायलायनि मैदांगुर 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 चलो जल्दी चलो आ जाओ नांगोल जुंगालनो बेवहाय नांगोल जुंगाल दङ दिनैसो फार्स्ट टाइम फैबायलै आं हाग्रामा रिजर्टआव बे लामाजोंनो थांबाय थायोमोन दिनैसो मोनाबिलिनि समाव दासो बास लाखिफैबावलायदो पिकनिक जाना फैनानै बास लाखिफैबावलायदो खाम जथा खाम जथा नाम्बार 4 जेखाइ खबाइ माबा मोनसे जालांनोसै गारजा खेराइ बेवहायनो जानोसै दा रेस्टुरेन्टाव जिरायबाय बेनिफ्राय रुटि जालांनोसै बेनिफ्राय आं माखासे बाथ्रा सावरायनायदोंमोन गासैबो खामानि मावग्रा फंबायमोना गासैबो बिजि गोजा गावबा गाव खामानियाव जोबोर मानसि जानाय लोंनाय होग'नो हायाखै बेनिफ्राय रावजोंबो रायलायनाय जानाय नंला गोबां बाथ्रा रायलायनो दंमोन बेवहाय साबेसेसो जोंनि बर' सेंग्राफोरा खामानि मावनानै जागासिनो दङ बेफोरबायदि गोबां बाथ्रा सावरायनो सानदोंमोन आरो आं नाथाय गासैबो बिजि गोजा बेस्थ' गोजा उफाय गैला आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो गोनां जाबाय नेक्स्ट टाइम मालाबा मोजाङै सावरायगोन माबायदि बेसेबां जोनसो बेवहाय बेसेबां गिदिर मोनसे माबा बेवहाय बेसेबांसो बर' गथ'फोरा खामानि मावनानै न'खर संसार दागासिनो दङ उफाय गैला लोगोफोर गाज्रि मोननांला अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द